बेमारि जिबन लोगोफोर बेमारि जिबन माथो बुंबावनो आरो लोगोफोर बेमारा एसे हामहांनायावनो रायख' खुगा नालाय फाफि खुगा फंबायमोनजों बेरायनो थांनानै मम' आरो थान्दा एसे जाना होनानै बेमारानो जाफिनदों आरोना आंनिया लोगोफोर नै दिनैबो जाबाय दङ एकदम बिराद खस्थ'यैसो भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर माथो बुंबावनो लोगोफोर एकदम माबा जाखो आगोलथ' बेमार होननायानो गैयामोनलै मा बेमार बेफोरो ज्राव आलुगासिनो आरोना लोगोफोर एकदम थेवब्लाबो आं खस्थ' मस्थ'यैबाबो बानायबाय दिनै नोंथांमोना आंखौ सोरबा सोरबि सोंहरो आरोना हामबायना हामाखै आब' बा आगै होननानै हामहांदोंमोन आगैमोन आब'मोन आदामोन नाथाय इसे मम' आरो थान्दा लोंना होनाय लोगो लोगोनो जाफिनबाय आरोना बेमारानो माबायदि माने आं जेबोखौनो जाथ'नांला खोमा आरोना दाबो आङो रुनासो जाबाय दङ ना बेदरनि रायखौमोन दाथ' ना बेदरबो मोनजाला फाफि मुनिसनि खुगा नालाय मालायनि जिउफोरखौ जानानै मोजां मोनोमोन नाथाय माथो खालामबावनो लोगोफोर ना बेदरखौथ' बाद होजानाय थावबो मोनजाला बयलाबो मा एकदम मुगु दालि थालिर खाख्रेल आलु बेल' जेबो मोनजाला मिथाइ आखाइ बेफोरखौथ' खुगायावनो होनो हाला बिनि थाखायनो भिडिअखौबो लाबोनो हायासैमोन आरोना एकदम बारा जाबाय दङ ओमफ्राय नै दिनैबोसो जादों थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय आं लाबोबाय आरोना गाबोनबो गेरेन्टि गैया दे लोगोफोर मा जाबावनो कार्टुन बानायग्रा अनारनियानो जुदि बेफोरबायदि बेमार जाबाय थायोबा बोरै जानो खोथाया दे होमबा लोगोफोर आरो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ लाइकबो होआ कमेन्टबो होआ आंबा एसेबां बेमार जाबाबो भिडिअखौ हगारो बेमारनि गेजेरावबाबो नोंथांमोना लाइक मोनसेखौनो थुना होनो हाया माबायदि बादुलिथार आयौ दे माथो बुंबावनो आरो नङा होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना बारा बानाङा खावलायबोसो साबावदों आंनिया लोगोफोर फारनैबो थेवब्लाबोसो बानायबावदों आरोना दे दाना नायलांदो आरो लोगोफोर जायबा आंनि भिडिअ सानफ्रोमबो लाइक कमेन्ट हरो बिसोरनि थाखाय थेंक इउ भेरि थेंक इउ आइलै आफालै खानजंलै आंना आथिं थोंनैयाबो गैला आं बोरै थाबायनो आंनि आथिं थोंनैयाबो बायजोब्बाय मालाबाबो हामनाय नंला खोमालै आइलै मा जाबावगोन आयै मा जाबावगोन आंनि जिउआ आं जुदि थाबायनोनो हालाबा दे हामबायसो दे आबा हामगोन मानो हामा जानो जांग्रा नों बांद्राय टेनसन खालामनाङा हामगोन दे नोंनि आथिङा जों मोजां डक्टरनियाव लांबावगोन नोंखौ आबा बिदि दोनबाय थायाथ' आबा नों गाबबाय थानाङा हामगोन एक्सिडेन्ट जानाया सानथामल'सो जाबाय बोरै हामनो दे आबा एसे टाइमाथ' नांखागोन ना आफा हामनाय नंलालै हामनाय मोनबा एसेबाबो हामगौमोन आं जुदि जिउआव थाबायनो हालाबा आं मा जागोन आयै हामगोनलै आबा मानो हामा जानो जों होनदोंना नोंखौ डक्टरनियाव लांबावगोन मोजां डक्टरनियाव आयै हा एसे थानायखौ बन्दक दोननानैबाबो आंखौ मोजां डक्टरनियाव लां दे आं बेफोरबायदि खराय थाबाय थानो हाया आङो बिदि बिसनायाव गोलैना थानो आं हाया आंखौ फाहामनोबा फाहाम थाबैनो आयै फैसा जगार खालाम आंखौ बाहेराव लां दिल्ली मुम्बाइफोराव जों हानाय मानि नाजागोनलै आफा गाबनाङालै आबा गाबनाङा हामगोन दे हामगोन सोरनियाथ' एसेबां थाबैनो हामो टाइमाथ' एसे लाखागोन ना मास मोनसे मास मोननै बेसेबांथ' टाइमा लाखागोन ना मास मोननै मोनथाम आं बिदि बिसनायावनो गोलैना थानांसिगोन होमबा आफा नाङा आं गोलैना थाया आंखौ डक्टरनियाव लां बाहेराव आं हाया बिदि खराय थाबाय थानो आं थाबायनांगौ बेरायनांगौ आं बिदि बिसनायाव गोलैबाय थानो हाया आबा गाबनाङालै नों आंखौबो सोगाबनो नागिरो ना मायो हामगोन ना सोर फाफिमोन बियो आंनि फिसाखौ बेफोरबायदि हुख्रेबलांदों बेबो फाब नांनानै थैगोन एम्फौ नांगोन थेवब्लाबो आफा नों गाबनाङा हामगोन नोंना दे जों दङ नों सिन्थाखौनो खालामनाङा बिफा हाखौ बन्दकआव दोननोसै थां मानसि नागिरै थां बन्दक लाखिग्रा
थांनि रे आबा नों गाबबाय थानाङा जों दङना जों थानायाव नों माखौ टेनसन लादों थां आयं खानजं नों थांथ'नाङा दे नों एसे बुजाय दे जागोन दे आयं आं बुजायगोन आरो बुजायगासिनोबो आङो दाखालिनिफ्रायनो दे आयं आं थांना फैनि र' आयै जुदि आंखौ डक्टरनियाव लांनायनि उनावबो जुदि आंनि आथिङा हामाबा आं मा जामारगोनलै मा जामारगोन बेसेबां जागोनलै आबा आं बुंदोंना आं नोंनि बिमा मिथिबाय बिमा बुंनाय बाथ्राखौबो लाया मानो नोङो हामगोनलै आबा जानो हागौ एसे टाइम लानो हागौ मास मोनसे मोननैया लानोबो हानाय एसे टाइमाथ' लाखागोन ना आबा नों एसे धैर्य हक दे आयं खानजं नों जिरायथ'नाय आङो नोंसोरनो एसे साहा लाबोनो दे जांग्राया दहायनिफ्रायनो जेबो जायाखैबो रुटि बानायना लाबोनि आङो आयै जेबो जानो लोंनो गोसो गैया जाबायलै नों जानांगोन आबा नङाबा नों बांसिन लोरबां जानांगोन मिथिगौ ना र' नोंसोर दसे थाथ'नाय आं लाबोनि र' बानायनानै मबाइलाबो गैला बायख्रेबजोब्बाय गार्लफ्रेन्डखौबो फन खालामनो मोनाखै ओइ खानजं नोंनियाव प्रियानि नाम्बार दङ ना नाम्बार दङबा बेनो फन हरनाय बेसेबा सानबाय दङ खोमा बेयो मानो फन हराखै होननानै आंखौ एक्सिडेन्ट जादों होननानै खिन्थाहर आथिं साथिं बायना दं होननानै खिन्थाहरलै दङ र' दंनाया नंगौना नङाबा बे मोनसेया लास्टाव 89 दङ ना मोनथिया र' आं नायनि देनाय फन हरनानै खिन्था आंनि सनानो हेलौ प्रिया ना औ सोर नोङो आं जांग्रावनि लोगो खानजं खानजं होननाया मामोन जांग्रावा मा नोंजों दं नामा फनखौनो हराखै माथो आं बियो बेनोथ' माबालै प्रिया जांग्रावा एक्सिडेन्ट जाबाय मा हरनाय फनखौ आंनो हरनाय नै नोंजों रायज्लायनाय बोरै जानो मोनखो एक्सिडेन्टखौलाय औलै सना आं एक्सिडेन्ट जाबाय बेनि थाखायथ' नों आंखौ फन हराखै आरो ओहो बोरै फन हरनो मबाइलानो गैला बायबाय आंनिया बिदि बोरै जानो मोनखो सोर पापिया नोंखौ एक्सिडेन्ट खालामना गालांदों सना मोनथियालै गारियानो लाखियासै आंखौ होख्रेबनानै एकदम फुरा फिउ थांखादों ओइ सना आंनि आथिं फारनैयाबो गैला बायजोब्बाय मा आथिङा बायजोब्बाय फारनैबो आयु बिदिबालाय बोरै थाबायगोन नोङो जांग्राव आयु औलै सना आंहा दा मा जागोन आंखौ डक्टरनियाव लांगोन होनना बुंदों र' बाहेरायाव लांगोन होनदों र' आइ आफाया हा बन्दक दोननो थांदों र' हामाबा मा जागोन दे आं थाबायनोनो हानाय नङा सना दे हामगोन खोमा दे आं बिराद दुखु सना मोनथिगौ ना नोंखौबो बेसेबा गोसोखांबाय दङमोन नाथाय मबाइलखौबो फाफ्लिया हुख्रेबना गालांनानै बिदिसो जानो मोनबाय होनबा फाफ्लिया बै गारि हुख्रेबग्रा फाफ्लिखौ बुंदों र' फाबनांगोन औलै सना आंहा मा जामारगोन फारसे नङा फारनैबो आं बिसिनायावसो दंबाय थायो आं थाबायनोनो हाया आं गसंनोनो हाया जेन थेन जना थानोल' हागौ जना थानोबो बारा हाया साजोबो दिनै सानथामानो जाबाय इसेबो मोजां जायाखै आथिङा दे लासैनो हामलांगोन खोनादे दे होमबा सना उनाव रायज्लायगोन दे दा जांग्रावनि आथिङा जुदि फारनैबो खरा जाना थायोबा मा जागोन दे जांग्रावनि आथिङा जुदि बिदि खरा जानाय थायोबा आं जांग्राजों हाबा जायाहाय ब्रेकआप होगोन आं सोर गोसथोनो दे बेखौ सोर गोसथोबाय थानो सोर हाबा जानो आंलाय गावगायनि लाइफखौलाय मानो बरबाद खालामना लागोन दे दा हामगोन ना हामा नायनोसै हामाबा गैखाला जांग्राव ब्रेकआप खासै बेलेग नागिरलायनोसै माथो खालामबावनो नाथाय जांग्रावा मोजांमोन र' आंनो फैसा थाखा होसोयोमोन नांगौबानो अनसोयोमोनबो दाबा बेफोरबायदि मोनगोन ना मोना सरि दे जांग्राव नों जुदि आथिं खरा जाना थायोबा आं नोंखौ ब्रेकआप होगोन दे नों हाजारखि आंनो फैसा हो थाखा हो थेवब्लाबो दा बिदि खरा जाना थाबा नोंलाय आंनोलाय बोरै जाहोगोन दे
दासो नोंहा बिमा दं बिफा दङ सानसे नङा सानसेथ' थैगोन ना बोरायबाय बुरैबाय आरो सासे खरा मानसिजों आं बोरै हाबा जानो दे लासिं सिं बरावबो थांनोबो हानाय नङा मानसिफोरा आंखौ लाजि फोनांगोन ना आयु थांथाराय बाला नों हाजारखि आंखौ गोसोथाखैमोन मानो थेवब्लाबो नों जुदि खरा जानाय थायोबा आं नोंखौ ब्रेकआप होगोन दे खिन्थु जांगाव आं सानना दोनखाबाय गांजेमा गोसोमरानिखौना आङो नागारा हंख्रबनानैबाबो उन्दुनांगोन आं बेजों नाथाय मोनसे खोथा गाबख्रबगोन ना बियो आइयाथ' जेबो नङाला बियो गोजानाव थायो गोजान रुमाव आरो बिसे बेंगिबो जाबाय बुरिबाय नालाय बारा खोनाया नाथाय दा अनसुमा दङना अनसुमा थानायखाय आं दा बेखौ जबरदस्तिबो खालामनो हायाखै अनसुमाया थांथों र' अनसुमायालाय खैदिन थानो दे खैदिन बासायगोन नोंखौ अनसुमाया अनसुमा थानायखायसो जेबो खालामनो हायाखै आं र' अनसुमाया थांग्रोथो अनसुमायालाय मा साननै बा सानथाम थागोन आरो बिनि उनावथ' थांगोन ना ओरैनोबाबो आब'आ बेखौ लिंहरखागोन बारा दिन थानो होखानाय नंखाया दा माला थाङो बेखौनो नेबाय थानांसिगोन थांबाबो जायो अनसुमाया गाबोनफोर दा थां होननाबो होखारनो हाया बिबो जोंहानाव थानासो मोजां मोनो बिमानैनो मावफाना होलायो बाराद्राय थाङा बायसि मोनबाथाय आब'नो खिन्थानांगोन आरो नोंखौथ' नागारनो गैखायार' आङो गांजेमा गोसोमरानि नोंखौ हमख्रबनानै जबरदस्ति आं उन्दुबाबो आंहा जेबो माबा गैखाया आंथ' नोंनि हौवासो मा दाय जानोसि जेबो दाय गैया माने आंनियाबो खाफालखौनो गाज्रि होननांसिगोनलै लाबोनायाबो जबरदस्ति लाबोबाय दा उन्दुनायाबो जबरदस्तिसो उन्दुनांगोन दै माबायदि खाफालनिना लाबोदोंलै आंबो हाबाबो खालामफ्लांबाय गोसथोयो आं बेखौ दा बिराद गोसथोयो नागारनो हाया अननो लुबैयोलै हिनजावखौ बिराद अननो लुबैयो आङो आरो बिराद गोसथोयो आं बेखौ नाथाय बेनो जेबो बुजि मोनाबा आंनि फिलिंसखौ मा होनना बुंबावनो बोराय होननानै बासिबाय थायो आंखौ आं बोराय जाखो मा जाखो दे आंना गोसोआथ' बोराय नङाना गोसोआथ' बोराय जायाखैना सेंग्रासो आंनि गोसोआ सेंग्रासो पुरा एकदम 25 बोसोरनि सेंग्रा बायसिसो नाथाय अबा बुजि मोननो बाल खामानिफोरखौथ' गासैखौबो मावखांजोब्बाय र' दानियाबा उन्दुनो टाइम जाबाय उन्दुनो थांसै थेवब्लाबो माबा गोसोआव गिखांनाय मोन्दों बे गुन्दा बोराया जुदि आंनि रुमाव सानसेयाव हाबना थायोबा मा जागोन हाय बाल आं मा गिनाय मोन्दों बाराबाय खर' माथायावनो थां लागायना होगोन दे आं थेवब्लाबो बेफोरबायदि मानसिजों उन्दुफाया आं बाल बोराय एकदम बे आइयाबो आंनि जिउखौ मानो बेफोरबायदि धंस खालामना होखो आंनि जिउखौ मानो नोरक खालामना होनांगौ दे अनसुमायाबो आंखौ दा माला लाभि बुङो माला 10 दिन जायो बाल दिनैसो माने खैदिनसो दंबावो सानब्रैसो दंबावो 10 दिन जानो सानबायानो दङ अनसुमाया आइ लाभ इउखौ बुंथारबालाय टेनसना फ्रि जाथारगौमोन आरो आं बिखाखौसो दुब मोनबाय दङलै बाल फान्था बोरायखौ गिबाय दङ आं आनै मावखांजोब्बायना खामानिफोरखौ अनसुमा मावखांजोब्बाय आं नोंखौ उन्दुलांबायसो सानदोंमोन उन्दुनो थांनायखाय उन्दुलाङाखै आनै माने उन्दुनोथ' थांदोंमोन नाथाय फैफिनबाय आं आनै मानोबा नोंखौ नायनो लुबैनानै फैफिनबाय आं उन्दुनोथ' थांदोंमोन नाथाय उन्दुलाङासै मानोबा नोंखौ गोसोखांनानै फैफिनबाय आंबो उन्दुहैनोसै र' नाथाय अनसुमा आं गिखांनायबो मोन्दों मानोना नोंसा आमाया आं नोंखौ नागारा होनना बुंदोंमोन ना दहायो बेनिखायनो गिबाय दं आङो बिखाखौ दुब मोनगासिनो दाबो जुदि बियो आंनि सांसिङाव हाबना दङबा मा जागोन आंखौ जुदि बियो गोना सेबथेना दोनोबा मा जागोन दिनै हायालै आनै नों बांद्राय गिदों आरो आं दङना आं नेगोन दे आं नोंखौ नोंनि रुमसिम दोनैनि आरो आङो नोंखौ दसे सम नेगोन दे आं उन्दुथ'वा आङो बै हलाव नेबाय थागोन माबा मोनसे प्रब्लेम जाबाथाय नोङो आंखौ फन खालाम बा गाख्रब हर गोसा होमबानियानो आं फैगोन बे आमायालाय ओरैनो रागावसो बुंदों दे जेबो खालामा नोंखौ थेवबो गेरेन्टि गैया नोंसा आमानि आखलफ्रा मोजां नङा अनसुमा आं मिथिगौ ना जबरदस्तिथ' आंखौ हाबा खालामना लाबोबायानो दाबो नै आंखौ एकदम सान्थिखौनो होआ सानफ्रोमबो गियो आङो माने सुखुखौनो मोना आङो नों फैनायखायसो नों फैयामोनबा दा मा जागौमोन दे आनै नोंखौ जेबो खालामा दे बियो ओरैनो सिगिदों आरो रागा जोंनानै
थेवब्लाबो बिनि आखलखौ मोजां मोना आङो। आनै आं दङना, नों आंखौ लिंहरबानो जाबाय। अनसुमा, नों जोंहानाव थासान्दियावसो नों आंखौ बिदि मदद खालामनो हागोन। नाथाय नों थांबा मा जागोन आंहा? बेफोर खोथाखौ सानबाथाय खर' सर' गुदुं मोनग्लिजोबो, गिदिंलायलाङो आंनिया। माथो बुंबावनो आरो आनै नङाबा नोङो आमाइखौ हौवा होननानै गनायना लादो। लाया आङो। आं मालाबाबो बेखौ हौवा होनना गनायना लानो हानाय नङा। अनसुमाया मा बिदिसो बुंखो आरो? भाबिसा मा खाथियाखैया मायो? मानो बिदि बुंखो आरो? दे मायबा मोनसे जागोन दे आनै, नों बांद्राय साननाङा। आं नोंनि दुखुखौ, आं नोंनि टेनसनखौ बुजि मोनो आनै। आमाइखौसो रागा जोङो आङो। नों जुदि आंनि बिमानि जायामोनबा ना आनै, आं नोंखौ हाबा खालामगौमोन। होमबा अनसुमा, नोङो आंखौ रुमसिम दोनहै। थौ आनै, नों गिनाङा आं थासान्दियाव। मिथिला दे आरो मा जागोन उनाव। उननि खोथाखौ बाद हो आनै। दाथ' आं नोंसानाव थाथ'गोन ना, थांथ'वा। मायबा मोनसे जागोन दे, थौ आं नोंखौ रुमसिम दोनैनि। थेंक इउ अनसुमा, नों आंखौ बुजिनायनि थाखाय। नोंनि बायदि रावबो बुजिया आंखौ। गाव गावनि बिमायानो आंखौ बुजियासैबा, थेवब्लाबो दि नों आंखौ बुजियो, बेनो आंनि थाखाय गोबां। आं नोंखौ बुजियो थ' आनै। रावबो बुजिमाराबाबो आं बुजियो। थौ आनै, हरबो जाबाय, 11थायानो जाबाय, उन्दुनोसै थौ। जेबो गिनाङा, आं दङना आनै। दे, गियाखै दे। गिला आङो, मानोना नों दङ। औ आनै, थौ। दिल्लु, जों थानायावनो लाबोमारदे। जों बारा दिनथ' थाबाय थाया। नङाबा गाबोननो लाबोदै, आलासि जानो बेखौ। जागोन दे आब', फैगोन ना फैयाबा आङो लिंनाय नायगोन र'। आयौ, मानो फैया जानो? नङा माने लाजिनोबो हानाय ना नोंसोर दङ। लाजिया दे, मानो लाजिनो? जोंबोथ' नायनो लुबैयोना दिल्लु। लाबोथार दे आलासि जानो। जों थानायावनो लाबोनांगोन नोङो। औ दिल्लु, नोङो गाबोननो लिंहर बेखौ। दे जागोन दे, आङो फन हरगोन र' दायो। फन हर दे, फन हरनानै लिंहरथार। जोंफोरखौ लिंदों होननानै बुंबानो जाबाय। जागोन दे। दे नोंसोर थाथ'नाय, आङो सकआव थांना फैनि र'। मायबाफोर जागोन ना मायो नोंसोरो? जानो लुबैदों। आंहा माबा सिंग्रासो जानो लुबैसोदोंहाय, सिंग्राखौनो लाबो। ओमफ्राय जमुना आगै नोंलाय? दे, आंनोबो सिंग्राखौनो लाबोबानो जाबाय। ओमफ्राय माबा थान्दा बोथलसो लाबो। औ दे, जागोन दे। बिराद खुसि माथो दिल्लुआ। खुसि जागोनानोथ'। खैना मोनसिगोन नालाय। दे, हामबायानो दे। आंथ' सानबासो दंमोन माला मोनगोन होननानै। मानोना हारसिंना बिबो। औलै न' जमुना, आंबो बेसेबा मोजां मोनदों मोननाया। नाथाय आलासिबा दा एसे सिन्थायो आरोना। माने बिजुलि बायसि जायाबानो जाबाय। हाय, बिजुलि बायसि नङा दे। आंनिबाथ' पुरा 100% बिजुलि बायसि नंखाया। दे, नोंनि बुंनाया जायोबाथ' बेसेबा मोजाङानो जागोन ना। ओरैनोबाबो टिल्लुआलाय बेफोरबायदि लबिया सिख्लाखौ गोसोथोखालाना। खेबसे सक जाखांबायना बियो। थेवब्लाबो सोरबा सोरबि सिगाङावनो ओरैनो आब्रि रखम दिन्थिफ्लायोना। बै बिजुलियाबो एसे आब्रि रखम दिन्थिफ्लादोंमोन खोमा। औलै, सैथान थामारो खिन्थु सोरबा सोरबि। थेवब्लाबो बियो मोजां खोमा दे, आंनिबा। माने आंनि गोसोआ बुंदों आरोना बिबारि आब' मोजां होननानै। दे, बिदिबाथ' मोजाङानो। थाबनो लाबोना होफैनोसै। दा फैग्रोथों र' खैनाया। रायज्लायबा एसेबाबो मोनसिगोन खोमा जों ना, हमनो हागोन खोमा। सोरखौबा हमनो हायो, सोरखौबा हमनो हाया। बेनोथ' जाहैबाय खोथाया। इसोरनि अननायाव मोजां जाबा हामगौमोनहाय। ओरैनोबाबोथ' सोरथ' दंखायो, सानैल'सो। मोजाङै सोलिलांनानै जाबाबो जायो। बेनोथ'। न' सिङाव, बेयाव गरमथारहाय, एसे सिङाव थाहैनोसै। गरमा खाथारनाकथार। माइ गायग्राफोरादि बोरै गायदों बेसाराफोरा। बेनोथ' न' जमुना, अन्थाव बाथावनो। बोरैबा मोनो आङो सानबाथाय। माथो खालामबावनो आरो, दा माइ गायाबाबो जाया। अबाव फैसा मोनो नङाबा। जोंबोथ' आगोल खम गायोमोन, गैयि टाइमाव। जि खस्थ' मोनोमोन, फिट जाहां मोनलायोमोन मालाबा। बिराद खस्थ' जाबोदों आरोना आब' नोंसोरो। बुंनो नाङा। बिमा बिफा गैयाबा बिदिनो आरो। बिमा बिफानि अनगा रावबो बुजि मोनखायाबो फिसाफोरखौ। नंगौथ' आरो आब'।